गिबियावनो आंनि बिमल बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो बेजों लोगोसे आंबो मोजाङैनो दङ। दिनैनि नैबे फार्स्ट टाइम ब्लग भिडिअ'आव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाहरग्रोबाय आरोना। बेजों लोगोसे नोंथांमोना सोरबा सोरबा साननो हागौ बिमला बहा दङ, जोमावा बहा दङ। आंनि मुंखौथ' बांसिनानो जोमाव होननानै मिथियो नालाय, आंनि मेन मुङानो जाबाय बिमल बर' आरो दिनै फार्स्ट टाइम दिनैनिफ्राय सुरु जाफिनसिगोन ब्लग भिडिअ'आ। नोंथांमोना आंखौ बहा दङ होननानै सोंबाय थायो नालाय, बिनि गेजेरजों नैबे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोनखौ आङो फोरमायलांसै। बारा गोलाव जानाय नङा भिडिअ'आ, दसेल' आरोना। नोंथांमोनहा भिडिअ'खौ जोबजासे नाय, अब्लासो बुजिगोन। आरो बेजों लोगोसे चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो खाथियाव थानाय अल नटिफिकेसनखौबो अलाव थुनानै लाबानो जाबाय, जाहाथे आङो गोदान गोदान ब्लग भिडिअ लाबोयोब्ला नोंथांमोननि खाथियाव थाब नटिफिकेसन थांनानै नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जेन नायनो हायो। थ' होमबा लोगोफोर, आं बहा थायो आरो बहा मायो बेखौ नोंथांमोननो जोबनायाव फोरमायगोन। आं दायो नोंथांमोननो माखासे भिउ देखायनानै होनोसै, नोंथांमोना बेखौ नायग्रोनानै लादो। भिउखौ देखायग्रोनोसै, बिनि उनाव माने आं नोंथांमोननो आं बहा दं बेखौ फोरमायलांसै। थ' होमबा नायलांदो आरोना। नै दायो इथिं नायहरदो, भिउआ नायबानो जाबाय। आं बेयाव थानानै भिडिअ बानायदोंमोन आरोना। दायो ओरैजाय नायहरदो भिउखौ, ओरैजाय जोबोद मोजां। ओमफ्राय बैयावहाय माखासे गोजा गोजा नुहुरदोंना, बे गोजा गोजायावहाय दाख्लै अर खामदोंमोन। जुम खालामबाबो बारा मोजां नुनाय नङा दां, खालामनोसै एसे। नै नायदो, नैबे गोजा गोजा नुनायाव अर खामदोंमोन। ओमफ्राय बैजों गोजौआवबो थाङो, निमास होननाय थाङो निमासाव। ओमफ्राय आं दा बिल्डिं गोजौआव दङ आरोना। ओमफ्राय बे बिल्डिङाबो जोंनिनो मालिकनि गोजा। ओमफ्राय हौरैबो दं बिल्डिं, ओमफ्राय नायबानो जाबाय। ओमफ्राय बै गोजौआव दङ माखासे बान्दा कबि, टमाटार बायदिसिना लागायो आरोना। बिलाहि होनो नामा जोंनि बर'आव, नायबानो जाबाय हिल्सआव, हाजोआव। ओमफ्राय नैबे एरियाया हौरैजाय जाबाय दिरां, नैबे गाहायाव दङ जतिनगर। ओमफ्राय हौरैजाय दङ दिरां, दिरांनिफ्राय हौरैजाय बेयो जाबाय बाइपास लामा जागोन आरोना। बियो 2 लाइन डबल रड जागोन। बेजों फैगोन आरोना, बानायगासिनो दङ। ओमफ्राय हौरैजाय ओरै थांनानै ओरै फैना हौरै थांगोन आरोना। बियो टवां रड जालांबाय आरोना, टवां रड। ओमफ्राय दायो हौरैजाय गाहायजों सोलिगासिनो दङ। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायबाय थायोब्ला नोंथांमोननो आङो गासैखौबो निस्सय देखायजोबगोन। टवां थांनाय आरो टवांनि लामाया माबायदि बेफोरखौ आङो देखायजोबगोन। आरो नोंथांमोननो आङो दायो फोरमायनोसै। आं नोंथांमोननो भिउखौथ' देखायखाबाय, आरो खनसे राउन्ड देखायबावनोसै, ओमफ्राय खोन्थानोसै आरोना। हौरैजाय दङ, बैयो जाबाय बिसोरनि गुम्पा होनो आरोना, मन्दिरखौ बिसोर गुम्पा होनो। बियो गुम्पा आरोना। मन्दिरखौ गुम्पा होनो, बिसोरना बुद्धिस्ट धोरोम नालाय। ओमफ्राय नै बे बिल्डिं दं गाहायाव। ओमफ्राय नै लामाया गाहायावबो हौरैजाय बेजोंबो थाङो आङो, बेजोंबो दिरां मोनहैयो, गुम्पाबो थाङो बे लामाजों। ओमफ्राय दायो आङो दिरां होननाय जायगायाव दङ आरोना, बमदिला बारनानै भालुकफं रडजों फैनांगौ। ओमफ्राय दा आङो थायो नैबे बिल्डिंनि नैबे दा आं जेराव भिडिअ बानायगासिनो दं बिनि गाहायावनो रुमा आरोना। बेयाव दङ रुमा। ओमफ्राय जोंनि गेटआ हौरैजाय नै नाहरनो हागोन। ओमफ्राय नै गारिया आंनिया नै बेयाव दं गाहायाव, बरियानो। अखाबो एसे स्रो स्रो हादों दिनै, बारा गाज्रिबो जायाखै आरोना, स्रो स्रो अखा हादों। स' लोगोफोर, आङो बेनो आरोना, आं अरुणाचलाव दङ, दिराङाव। बिदिनो दा थायो। गाननाय जोमनायाबो नै बिदिनोसै आंना, लरग' थरग'नो आरोना। नोंथांमोना सोरबाफोर सिगां जोमाव अफिसियेलाव साबस्क्राइब दङमोनब्ला नोंथांमोना नैबे बिमल बर' इउटुब चेनेलखौ नुसनहैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरोना। स' आं गले गले नोंथांमोनखौ बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि ब्लग भिडिअ'खौ बेखिनियावनो, आरो बेयावनो ब्लग भिडिअ ससे एरियाखौ देखायजोबनानै नोंथांमोननो बेखिनियावनो आङो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोननो आङो लासैनो नाजालांगोन कि आङो अरुणाचल एरियायाव बहा बहा बेरायनाय जायो बेफोरखौ, माने बहा बहा थांनाय जायो बेफोरखौ नोंथांमोननो देखायलांगोन आरोखि। स' होमबा दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। गोजोन्थों, बाय बाय। आरो नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनजों लोगोसे।